Hi guys, everyone friends. So, आं दा नोंथांमोननो जिखि जाया सं एबा मेथाइयाव माबोरै पिक्चार एबा नामखौ माने नेमखौ आरो माबोरै होनानै लानो हायो बेखौ आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों दिन्थिगोन आरो जायफोर बिथांमोना रोंखागौ बिथांमोना गाज्रि मोनना आं भिडिअखौ जास्ट रोङिफोरनि थाखायसो बानायनानै होनाय जादों आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय। जोङो जिखि जाया मेथाइ एबा सङाव जोङो पिक्चार एबा नामखौ होनानै लानो थाखाय जोङो मोनसे एपनि गोनां जागोन। बे एपआनो जाबाय स्टार्ट मिउजिक टाग एडिटर आरोखि। बेखौ प्ले स्ट'राव मोनो। प्ले स्ट'राव थांनानै नोंथांमोना डाउनल'ड खालामनानै लाबानो जाबाय। डाउनल'ड खालामनानै इनस्टल खालामदो। भिडिअखौ जागायनोसै लोगोफोर आं दा भिडिअखौ जागायनोसै। आं दा प्ले स्ट'रखौ अपेन खालामनानै लाबाय। बेनिफ्राय प्ले स्ट'रखौ अपेन खालामखांनायनि उनावहाय बेखौ जोङो सार्चनि अपसन नुनायाव जोङो स्टार्ट मिउजिक टाग एडिटर बायदि टाइप खालामनांगोन आरो स्टार्ट नै बेनो आरो आं बेयाव क्लिक खालामबाय र'। बेनिफ्राय नोंथांमोना नैबे एपनि लग'खौ मोजाङै नायनानै लाबानो जाबाय। बेखौ आङो डाउनल'ड खालामनानै अलरेडि इनस्टल खालामनानै लाखांखाबाय। आं दा नोंथांमोननो बेहाय माने सङाव आरोखि बोरै माने गावनि नाम आरो पिक्चारफोरखौ बोरै दोननो हायो आं बेखौ नोंथांमोननो दिन्थिनोसै। जिखि जाया पिक्चार एबा नेम आरो होनानै लानो हायो आरो नोङो। आं बेखौ नोंथांमोननो दिन्थिनोसै। आं दा अपेनाव क्लिक खालामबाय। इनस्टल खालामखाबाय नालाय आं बेखौ। बेनिफ्राय नै जिखि जाया मेथाइआव नों दोननो हागोन आरो नै बे आं बेहाय बे मेथाइआवनो दोननायसै जेनेबा पिक्चारखौ। आं दा क्लिक खालामबाय नै अडिअ'। बेनिफ्राय नैबेहाय जों पिक्चार दोननो थाखाय नैबेहाय सुस इमेजाव होनांगोन आरो ओमफ्राय नैबेहाय नोङो नेमफोरखौ गोसोबायदि लिरलाबायनो हाबाय नों बेहाय। बेनिफ्राय नैबेहाय आर्टिस्टनि नेम होदो, एलबामनि नेम होदो, जानला मानलाबो होजाबाय मिन्थियाबा। बेनिफ्राय सुस इमेज जिखि जाया नों इमेज जों मा फट'खौ होना लायो गोसो नोंनि आरो बे पिक्चारखौ आरोखि जिखि जाया पिक्चारखौनो होना लानो हागोन आरो आं दा नै जिखि जाया मोनसे पिक्चार बेखौनो होबाय आङो जेनेबा। बेनिफ्राय बे जिखि जाया नाम होदो। नेम होबाय नै आर्टिस्टनि नेम ओमफ्राय एलबामनि नेमखौ होदो। होबाय आङो। बेनिफ्राय नैबे सेभ खालामबानो जाबाय। गासिबो होजोबलायनो ना आरो स' नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब, लाइक, शेयार, कमेन्ट खालाम। भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय नोंथांमोनसिम थेंक इउ। स' गाइस आं दा नै सेभआव होनानै नोंथांमोननो दिन्थिनोसै। नै दा सेभ जाबाय। नै बेनोमोन। थेंक इउ गाइस।